दिनै मानो बै समखौ बावबाय नामा नोंसोर 3 अक्ट'बर 1986 मायथाइखालि अदला खासिबारिनि हाजो सेरफाङाव BSF मुंनि आफादखौ मा थांखि लानानै दानाय जादोंमोन? Let us die for Boro Nation, but let not Boro Nation die for us. बे सदबांसानि ओंथिखौ बावबाय नामा? नोंसोरनो हारिनि रैखागिरि होग्रा होननानै बयबो दुखुथिया बर' फिसाफोरा रंजाखांदोंमोन। हारिनि सुथुरफोरा थोर थोर गिजोबदोंमोन। आंनि आयंआबो नोंसोरखौ दानायाव मदद होबोदोंमोन आरो बे मदद होनायनि थाखायनो बियो सुथुरफोरजों हमनानै बुथार जादोंमोन। आफाया 15 खेब जेल जासे जानानैबो गासै सोलेरानो बुख्रुब जासे जानाबो 70% दोहोन सम्पथिफोरहा खहा जानांदोंमोन। बेबादिनो गोबां बर' फिसाफोरहाबो जाबोदोंमोन। होमब्लाबो जोंहा जेबो दुखु जायाखैमोन। हारिनि थाखायसो जादों होननानै साननाय दङमोन। दुखुब्लाबो रंजानायखौ लाबोदोंमोन। अराय सम थैनो थांनो थियारि जानानै दं। नाथाय दुखु नांथाव हनै बै समाव खौसे जानानै बर' गामि गामि हाग्रा बंग्रा हाजो हाला थाखोमा थाखोमा माब्लाबा बियाव माब्लाबा बैयाव ओंखाम गैया दै मोनलोङा लासेनो थै-थां नाजाथाब नाजाथाब हारिखौ रैखा होबोग्राफोरानो दिनै NDFB-P, NDFB-R, NDFB-S आरो दिनैनि दिनाव NDFB-D जानानै गावस्रालायबावदों। गावजों गावसो गोरोब हायै जादों। बेसेबां दुखुनांथाव आरो लाजिथाव बाथ्रा जानानै फैखो। दिनै बर' फिसाफोरा सोरजों जागोन सोरजों जाया आन्दायबायनांदों। बर' फिसाफोरा एरैनो जिउ बावबाय नामा नोंसोरनि थाखै? मानि थाखै नोंसोर गावस्रालायदों? लाजिनाय मोनाखै नामा नोंसोर? खौसे जानो खावलायग्राफोरानो दिनै मानो? नोंसोर सोमावसारग्रा आफाद ना गावस्रालायबाय थाग्रा आफाद?